बियो बै समनि बर' राजानि रायजो खुंनाय डिमासा कछारीनि नागालेण्डनि डिमापुर नोगोरनि बेयो मोनसे बायखोन्दा अन्थाइफोर बे मोनसे सारियै रोसि गोनां मैखुननि उखुम बादि अन्थाइजों बानायनाय खुन्थिया जाय डिमासि कछारीया आहमफ्रा गाग्लोबनायनि सिगां 13 सेन्चुरियाव गोहोजों रायजो खुंदोंमोन बै समनि बायखोन्दा नेरसोनफ्रा बिसोरनि राजथावनिफ्राव मोनसे गोसोखांथि जानानै थालांबाय राजानि गोहोगोरा धोरोमनि हांखो एबा हारिनि सिनायथि आफाद आरो दिनैसिम जारिमिनाव रावजोंबो गेजेर नङै बेफोर खुन्थियाफ्रा मोनसे गसंथानानै दङ बेखौ सोर बानायामोन डिमासा कछारीनि रायजो खुंनायाव मोनसे बड' कछारी ग्रुपआ बेखौ बानायदोंमोन बेफोरजों मा फोरमायो बेयो अन्थाइनि खाम्फा मैखुननि उखुम बादि अन्थाइनि खुन्थिया एबा सिस गेलेग्रा बादि खुन्थियानि महरखौ फोरमायो बेयो बबे जायगायाव गोबां मानसिया बेखौ नागिरनो हागौ आरो बे जायगायानो जादों डिमापुरनि कछारी राजाबारियाव बेखौ माब्ला बानायामोन गोबां सोरबा सोंनो हागौ 10 सेन्चुरिनिफ्राय लानानै 13 सेन्चुरिनि गेजेराव बेखौ बानायनाय जादोंमोन बेनि थांखिया मा बेनि थांखिया जादों जाय समायना लारि लारि साजायनाय न'नि महरखौ दिन्थिनाय बे मोनसे देरहासारनि गोसोखां एबा रिफिखां मोनसे खाम्फा जेरै गियान सिसनि गेलेग्रानि एबा थुख्रा बेखौ बिजों फोरमायनाय जादों जेब्ला डिमासि कछारी राजाया रायजो खुंदोंमोन महामानिपा राजानि रायजो खुंनायाव 1330 मायथाइनिफ्राय लानानै 1370 नाथाय बिसोरनि रायजो खुंनाया जेब्ला जोबो अब्ला आहम राजा सोहुमुं एबा दिहिङा राजाया 1322 एडियाव गावनि आथिं सिङाव दोनो बिनि उनाव कछारी राजानि आखायाव बियो फैयो आरो माइबुङा बे समाव राजथावनिमोन जेब्ला गबिन्द चन्द्र एबा राजा इरागदावा 1330 मायथाइनि बे समाव बियो राजा जादोंमोन डिमापुरा गोदोनि डिमासा कछारीनि रायजो खुंनाय राजथावनिमोन बे कासपुरखौबो रायजो खुंदोंमोन उनाव बियो दा कासार जाबाय आथिखालाव मैखुननि महर बानायनाय अन्थाइ खाम्फाया मोनसे गेदेर मुंदांखा एबा मिथिसार बे रायजोआ उनाव गुबुन गुबुन जायो जेरै माइबं आरो कासपुरा गुबुन राजथावनि जायो उनाव डिमापुरा आहमनि आमालाव जायो खुलुमबाय अन्दागा गासै आइ आफा आरो बिदा फंबायफोर दिनै आंनि गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ साफ्रोमनो आं बावहरनाय थाबाय दिनै आं बे डिमापुर नोगोराव एबा बर'नि जाय राजा इरागदाव एबा गबिन्द चन्द्र होननानै जों गासै मानसिफ्रा मिथिगौ मानोना 15 सेन्चुरियाव जाय बर' राजा इरागदावा दिनै बे जायगायाव रायजो खुंदोंमोन आरो दिनै आङो बे डिमापुर नोगोराव मोनसे जायगायाव जेरै इसोरनि हाबा मावनायजों लोगोसे कार्मेल पारिसनि सिङाव थानाय मोनसे सेन्ट डमिनिक साबियाव बर' कमिउनिटि मोनसे काथलिक चार्चआव रिटिंनि गेजेरजों जोबनानै दिनै आं बे जायगायाव नुजाफैनो खाबु मोन्दों इसोरा आंखौ बिनिसिम लाबोनायखाय आं बिफा इसोरखौ हामबाय होदों लोगोसे आरोबाव गासै नायग्रा अनसायग्रा बे चेनेलनि गासै जायफ्रा बेखौ साबस्क्राइब खालामग्रा एबा शेयार खालामग्रा एबा फल' खालामग्रा साफ्रोमसिम आंनि गोरबोनि अननायखौ नोंथांमोननो जासिहरबाय दिनै अनदायगाफोर आं दिनै बे जायगायाव फैनानै फारसेथिं रंजानाय फारसेथिं दुखु मोन्दों मानोना जोंनि बर'नि गेजेराव राजा इरागदाव बर'आ रायजो दंमोन बर'आ राजा दंमोन आरो बे बर' राजा इरागदावनि बे रायजो खुंनाय नैबे मोनसे खाम्फा एबा खुन्थियानि खाथियाव जों दं जाय बे जायगायाव मामोन बेनि सोमोन्दै आं दिनै आंनि खाथियाव सासे फंबाय दं बिथांनाव आं सोंनो थाखाय आङो थाम-थिम जादों दिनै आं बेनाव सोंनोसै आदसा फंबाय बे मानि थाखायमोन आरो बे राजा इरागदावादि बे जायगायावदि रायजो खुंदोंमोन आरो बे मानि थाखाय गिदिर बे अन्थाइजों लुनाय बे खाम्फाया मानि बेखौ एसे बुंनानै होनो हागोन नामा आरो बेजों लोगोसे गासैनिसो नोङो गावनि गोरबोनि खुलुमबाय आदा दैमालुनिसिम आरो बे चेनेलजों लोगोसे जोंनि डिमापुराव थानाय रायजोफोरनिसिम आं आदा दैमालुनि चेनेलजों गासैखौबो खुलुमनाय जासिहरग्रोनाय थाबाय दा आङो डिमापुराव फैनानै थाफैनाया 1999 आव फैनानै थाफैदोंमोन गोबाव बोसोर जाबाय ओमफ्राय दा बे समाव जों नुनायनिफ्राय बेयाव खोनानायजों लोगोसे माने बेयाव माने राजाया आलाग आलाग जायगायाव दावहा नांनानै फैनानै माने बे गाव जिराय थफैग्रा जायगा होनना बुंदों आरो बेखौ ओमफ्राय
बेयावनो आरो बेयो ओरैहायबो गाव जिरायथ'नानै दुगैग्राबो दङ। दुगैग्रा फुख्रिबो दं आरो फुख्रिफोरबो दं माने बेखौ होननानै मिथियो आरो जों आच्चा जारिमिनावबो जों मिथियो आरो बेजों लोगोसे बर' राजानि बे बायखोन्दा नोगोरखौ जों दा नुनो मोन्दों। दाथ' बेहाय गिदिर न' गैया, नाथाय बिनि बायखोन्दा नेरसोन दा बर' राजाया एबा गबिन्द चन्द्र एबा राजा इरागदावा गुबुन जायगाफ्रा दावहा नांनो फैयोब्ला बे जायगायाव जिरायफ्रा मोनसे जिरायसालि जायगामोन। नाथाय बे जायगाथ' न' गैला, अब्लाबो बिनि मुङै बे जायगाखौ जों मिथिगौ बे राजानि जिरायग्रा मोनसे जायगा एबा थावनिमोन। बेनिखायनो दा बिनि मोनसे पिलार एबा खाम्फा जों दा नुनो मोन्दोंना बे गिदिर खाम्फाया दासिमबोथ' बियो बायनो रोङाखै। बेयोथ' 1500 सेन्सुरिनि गेजेराव जानाय। अब्ला बे 1500 सेन्सुरियाव जानाय राजा इरागदावा बेखौ रायजो खुंनायनि बे बायखोन्दा नेरसोना दिनैसिम जों नुनो मोनो। बेखायनो गोबां दुखु गोनां फारसेथिं जोंनि बर' हारिनि गेजेराव जेरै बर'आ जोंहा राजा एबा रायजो बे दंमोन, जारिमिन दंमोन, बे गासैखौबो जों मिथिगौ। अब्लाबो दिनै बर'नि गेजेराव जों बे गिदिर जारिमिनफोरखौ जोङो दिनै मोनाब्लाबो नाथाय जोंनि बे नेरसोना बे बायखोन्दा नेरसोना जोंखौ मिथियो जोंहा बर' राजा एबा रायजो दंमोन होननानै। दा अब्ला फंबाय जों बिनि दुगैग्रा राजा दुगैग्रा बा रानि दुगैग्रा फुख्रिखौ बबेथिं बेजों ओरै गिदिंनानै थाङो नै बेजों लामाजों। आच्चा जों अब्ला जों दा बे राजा दुगैग्रा एबा रानि दुगैग्रा फुख्रि फारसे जों थांनोसै। फै अब्ला जों बे फारसे आवगायसुंलांनि, जों बिदिनोसै आगान सुरलांनोसै अनदायगाफोर जों बै राजा दुगैग्रा रानि दुगैग्रा फारसे जों थांनो जोङो आगान सुरलांनोसै। फै आरो लोगोसेनो बै माबायाव मा लिरदों जों नायनि, बे साइनबर्डआव मा लिरदों गोदोनि बर' राजानि माखासे हिस्ट'रिकेलफोर माखासे लिरनाय गासैबो हांखोफोरखौ जों बाहाय एसे नायनानै जों मिथिनानै संदाननानै लानि। नै जा बाहाय मा लिरदों अब्ला जों फै नायनि। नै बाहाय माखासे जेरै माखासे लिरनायफोर बेफोरनि गभर्नमेन्ट अफ इन्डिया बेनिफ्राय माखासे होनाय हांखोफोर एबा माखासे बेनिफ्राय मिथिहोनाय जों बाहाय मिथिनो मोन्दों। बेखौ जों दा नोंथांमोना जोङो बेखौ दा लाबाय। दा बेनिजों लोगोसे जों बै फारसे जों थांनोसै। अनदायगाफोर जों बे राजा जाय राजा गबिन्द चन्द्र एबा राजा इरागदावानि बे थाग्रा एबा बायखोन्दा नोगोराव जों फैनायजों लोगोसे दा नै बेसेबांबा बे फोथारा दङ आरो बे राजानि बे नोगोरमोन आरो सोरगिदिं बिफां लाइफां दं। दासिमबो बे गासै नेरसोनफोरखौ जों नुनो मोनो। जायफ्रा बे डिमापुराव फैबाय, जाय डिमापुराव अनदायगाफोर बर'आ माइबं कसारि आरो जेरै माइबं होननानै जों मिथिगौ। आरो बे माइबंआ बेनि मोनसे केपिटेल एबा मोनसे डिमापुरनि बै समनिमोन। दा दिनै जोङो अनदायगाफोर नै फै जों बे फुख्रि फारसे जों थांनि। राजा दुगैग्रा रानि दुगैग्रा बबेथिं जों अनदायगाफोर जों दा फैयै फैयै नैबे जाय डिमापुर नोगोरनि बर' राजा इरागदावानि नैबे दुगैग्रा फुख्रियाव जों फैबाय। नै फुख्रियाव दा हाग्रा दुफ'जोब्बाय। जोङो बे हाग्रा दुफ'नायाव दा बाहाय बे मा आं सोंनोसै फंबाय, आच्चा बे जायगायाव राजाया दुगैग्रा बे फुख्रिया बेनोमोन नामा? बेनोमोन, दै दंमोन, फुरा मोजांमोन। बे मोजांमोन बै समावथ'। बै समाव दाथ' हाग्रा जाजोब्बाय नै। बेहाय मा मा दं दालाय? नाफोर दं नामा? नाफोर थागौमोन बेयाव, ना दं। ना दंमोन। खासेवफोरबो दं नामा? दाथ' नुला, सिगांथ' थागौमोनदां। बाय नाफोर दं। दाथ' दा हाग्रा दुफ'जोब्बाय। नाथाय बै समनि राजा आरो रानि दुगैग्रा बियो ना, राजा आरो रानि जाय बर' राजा इरागदावा आरो बिनिनो रानिया बे जायगायाव दुगैयोमोन। अब्ला जों दासिमबो बे फुख्रिया नै दाबो दं। बे जाय राजा बर' राजा दुगैग्रा फुख्रिखौ जोङो नै ओरै नायफैयो अब्ला जों नुनो मोनगोन खाथियाव जोङो बेखौ जोङो। नाथाय दा गासैबो नै हाग्रा जाजोब्बाय, हाग्रा दुफ'जोब्बाय, नोलो गासैबो खोस्लिफाना गासैबो दुफ'जोब्बाय। अब्लाबो बर'नि राजानि दुगैग्रा फुख्रि होननानै जों बेखौ मिथिगौ। जायफ्रा फैगोन बिथांमोना नुगोन। अब्ला जों आरोबाव नायबावनि बबे जायगायाव मा बिनि थालांनाय नेरसोनफोर दं जों बेखौ नायनो फैयो। अनदायगाफोर दिनै आं नोंथांमोननिसिम आरोबाव नैबे जाय राजा इरागदावानि एबा बै समनि राजा रायजो खुंनाय बर'नि जोबथा राजा इरागदावा एबा गबिन्द चन्द्र, जेरै बै समनि राजानि रायजो खुंनायनि माखासे बायखोन्दा नेरसोनाव दिनै आं नोंथांमोननि गेजेराव बे माखासेखौ खोन्थानो लुबैबावदों। बे जायगायाव माखासे गोबांथार जों अन्थाइ गोग्लैसोनानै थानाय, लोगोसे आरोबाव माखासे बायखोन्नाय बेफोर गासैखौ जों नुनो मोनदों।
दिनै बे गासैबो थालांनाय बे नेरसोनफ्रानो जोंखौ गोसोखांहोयोदि मानोना बै समनि राजा एरेगदावा बे जायगायाव माखासे गेलेनाय सिस खेलाफोर गेलेनायफोर लायोमोन आरो बे सिस खेला गेलेनो मोनसे हांखो एबा बे नेरसोनखौ दिन्थिलांनो थाखाय बे अन्थाइनि गेजेरजों दिनै मिथिहोदों। अन्दागाफोर दिनै गासैबो बे अन्थाइफोरनि मोनफा मोनफा गेलेनाय एबा सिस खेलाफोर गेलेनाय राजानि माखासे गेलेनाय दिनै बे थालांनाय आरो बेजों लोगोसे जाय अन्थाइखौनो दाननानै बे दिनै नैबे गासैबो महर दानानै दोनदों। बेफोर गासै महर दाना दोननाय नाथाय बियो माबा सिमेन्टजों बानायनाय नङा, बे अन्थाइखौनो दानानै बियो खालामनाय। दा जोङो बेफोर गासैखौबो नुनो मोनो आरो नै बेफोर गासैबो समायना रमायनानि माखासे आगरफोरनि एरनाय माखासे हांखोफोर दानाय जाय बे जानो हागौ आर'नाइफोरनि एबा दख'नानि आगरफोर एबा माखासे बर'नि हारिमुबो दानाय एबा बेफोर गासैखौबो नेरसोनखौ जों नुनो मोन्दों। बेफोर गासै अन्थाइफ्रा बे नेरसोनफ्रानो जोंनि बै समनि बर' राजानि रायजो खुंनाय मोनफा मोनफा मावदिन्थि। आरो दिनै बर' राजाया गोमालांदोंब्लाबो, जोंनि जारिमिना गोमालांदोंब्लाबो, जोंनि रायजोआ गोमालांदोंब्लाबो नाथाय बे नेरसोनानो जोंखौ गोसोखांहोयो, जोंखौ खौसेथियाव लाबोयो, जोंखौ आरोबाव अरायसम जोंखौ सासेल' नङा, सासे राजाया बेयो जोबथा राजाया जेरै रायजो खुंनायनि उनावहाय दिनै बे गोमालांनाय गासैबो जारिमिन गोमालांनाय रायजोफ्राबो गोमालांनाय बेयो हांखोफ्राबो नाथाय दिनै बे नेरसोनफ्रानो जोंनि थाखाय गोसोआव बोलो फैयो। जोङो उन्दै हारि नङा, जों मालाबाबो गेजेर नङा। दामनाय देनाय, हारिमु, खननाय मोसानाय आरो बेबायदिनो जोंनि गोबांथार बर'नि गाननाय जोमनायजों, बर'नि दामनाय देनाय हारिमुजों बै समनि राजाफ्रा बै समाव गावनि अप्सराफोरखौ लानानै गोबां बर'नि गोदै मेथाइफोर खननानै बे रायजो खुंबोदोंमोन। आरो बेबायदिनो दिनै बे रायजो खुंनाय बे जायगायाव जों फैनानै जोबोर गोजोननाय मोन्दों, फारसेथिं दुखुबो मोन्दों। बे बर'नि थालांनाय नेरसोनफ्रा दिनै जोंखौ अन्दागाफोर, बेनिखायनो दिनै आं गोलाव बाथ्राखौ बुंला, बेनिखायनो दिनै बेखौ नुफानायजों लोगोसे आंनि गोजोननायखौ साफ्रोमनोबो आङो बावहरबाय। गोजोन्थों। अन्दागाफोर, दिनै बे बायखोन्दा बे गासैबो नेरसोनफ्राव मा मा जोङो हांखो नुनो मोनो जाहैदों दख'ना, आर'नाइ, गार'नाइ, गासैबो बर'नि माखासे बे गासैबो हारिमुजों बुंफबनाय दख'नाफोरजों आरो बिदिनो माखासे हांखोफोरजों नुनो मोनो। बेफोरबायदि माखासे बर' राजानि बै समाव जाय बे माखासे थालांनाय आर'नाइजों आरो माखासे दख'नाजों बे अन्थाइखौनो देखा देखा आर'नाइनि महर बानायनाय जों नुनो मोन्दों। बर' हारिनि हारिमुवा बेहायबो दिनै जों नुनो मोन्दों। गोदोनिफ्रायनो बर'नि हारिमुवा मालाबाबो गोमाना थाङाखै। दिनै गोबांथार बे हांखोफ्रा जाय नुनो मोन्दों, फारि फारि जों नुनो मोन्दों अन्दागाफोर। दिनै बेहाय गोबां नेरसोनफोर दङ। बर'नि दानाय लुनाय, गासैबो गाननाय जोमनाय, बर'नि गासैबो हांखोफ्रा बे जायगायाव जोङो नुनो मोन्दों। आरो जाय जेखाइ खबाइ, बर'आ बेबायदिनो बे जेखाइ खबाइजों ना गुरोमोन आरो बेबायदिनो बर'आ बर' दख'ना गानो, बर'आ आर'नाइफोरजों बेबायदिनो बेसेबांबा समायना मिथिंगा समायनाय बे गासै नेरसोनफोरखौ जों बाहाय नुनो मोन्दों। नायदो बे बर'नि राजानि बै गासैबो खाम्फाफोरा, बे आर'नाइफ्रा गासैबो बे आर'नाइनि हांखोफोर नै गासैबो जेरावबो नायदो बे गासैबो जों नुनो मोन्दों। बे गासैबो बर'नि गाननाय जोमनाय, बर' दख'नाल' नङा, गामसा, बेनिफ्राय गोबांथार बर'नि दाहाल थुंग्रि, तलवार सिबनाय, गासैबो बर'नि दाहाल थुंग्रिफोर सिबनाय बेफोर गासैबो हांखोफोर बे नेरसोनफ्रानो जोंखौ सिनायथि होयो। बर'आ मालाबाबो उन्दै हारि नङामोन, बर'आ मालाबाबो गेजेर नङामोन। बर'नि गासैबो बेनि अन्थाइ खाम्फाफोरजों बेसेबां दिनै जोङो बेसेबां मोनो। बर'नि बे रायजो खुंनाय राजा एरदोंनि बे गासैबो थालांनाय नेरसोनफ्रा जोंखौ सिरि मोनहोयो। नाथाय जोङो मानो दिनै गावनि बर'खौ, गावनि बिमानि अननायखौ, बर' बिमानि अननायखौ जों बावगारा जासेनो जों ज' जानि, जों खौसेथि जानि, जों जेब्लायबो लागारबो बेबायदिनो खौसेथि जानानै जोङो आवगायलांनि। जोंनि जेरावबो फरायनाय लिरनाय, दामनाय देनाय, सेरजा सिफुं, खाम जथा सेरजा गासैखौबो लोगोसे जोंनि बर'नि हारिनि गाननाय जोमनाय दानाय हारिमुखौ लानानै जोङो आवगायलांबाय थायोब्ला जोंनि गेजेरावबो गोबांथार इसोरनि बोरा गोग्लैगोन। दिनै नोंथांमोननि बे गासैबो बर'नि
राजानि एरेदावनि थालांनाय नेरसोनखौ जों दिनै बाहाय नोंथांमोन आङो फैनो मोननानै जोबोद गोजोनबाय हामबायसै बे समाव जों गोबां रंजानायजों नोंथांमोननिसिम गोजोनबाय फैयै फैयै फैनानै नैबेहाय गोबांथार जाय राजानि थालांनाय अन्थाइ खाम्फाफोरखौ जोङो दा गोबांथार फारि फारि सारि सारि जों नुनो मोन्दों नायदो गोबांथार बे अन्थाइ खाम्फाफ्रा गोग्लैबाय बायनानै दङ जानो हागौ बै समाव माखासे मानसिफोरनि आखाइनिफ्राय जानो हागौ सोरबा मा थांखि लाना मा मिजिं लाना बिथांमोनाबो बे राजानि थालांनाय बे अन्थाइ खाम्फाफोरखौ जानो हागौ बे अन्थाइ खाम्फाफोरजों बे अन्थाइजों बानायनाय बेथ' अन्थाइ जोबजोना बेथ' सिमेन्टफोरनि अन्थाइ खाम्फा सिमेन्टजों नङा नामा अन्थाइखौनो देखानानै अन्थाइखौनो बिसोरो बिदिनो लहाफोरजों देखाय बिदिनो खालामनानै डिजाइन खालामनाय आरो बे गासैबो बायखोन्दा नेरसोनफोरखौ जों नुनो मोन्दों बै समनि जानो हागौ राजा एरेगदावा बे जायगायावबो बे गावनि थानाय समाव गावनि थाफैनाय समाव बे गासैबो न'फोरनि मोनफा मोनफा खुन्थियाफोर दिनै जोङो बे बै समनि 15 सेन्सुरिनि समनि बाथ्रा दा बेनिखायनो जायगाफोर नोंथांमोना दिनै जों बेखौ गासैबो नुनो मोन्दों जाय बे गासैबो नेरसोनफ्रा बबेबा अन्थाइया गोग्लैबाय बबेबा बायबाय नाथाय दिनै बे दासिमबो नेरसोना दं बे नेरसोना जोंनि बर'नि राजा एरेदावनि रायजो खुंनायनि गासैबो नेरसोनफोर जोंखौ दिनै सिरि मोनहैयो बेखायनो जों बे बर' राजा दंमोन होननानै बर' रायजो दंमोन होननानै जों नाथाय गोसोआवल' सानालासेनो जों खौसेथि जानो थाखाय आं बयखौबो खावलायहरो मानोना जोंहा जारिमिन दंमोन जोंहा राजा दंमोन रायजो दंमोन आरो बे थांखिखौ लानानै जों अरायसम जोङो मेंनाय गैयाजासे जोंहाबो बेबायदिनो गोबां इसोरनियाव फोथायनायजों आरो बेबायदिनो इसोरनि लामाजों जिउ दानायजों आरो जों बे बर' राजानि थाखाय जोङो दिनै गोबां मानसिफ्रा गोसो गाबो बे रायजोखौ गोसोखांनानै गोसो गाबो सोरबा फैनानै बे जायगायाव मोदै गयो माने गावनि बे रायजोआव बर' राजानि दिनै बायखोन्दा नेरसोन थालांनायफोरजों दिनै नाथाय जोंनि बर'फ्रा जेरै माखासे हारिफोरजों सोबख'जाबाय नासयजाबाय जेरै गोबांथार बर'नि गेजेरावबो गावजों गाव नासयलायनाय दिनै जों बिदि जाजासेनो जों बै बर' राजाफोरनि बै रायजोखौ गोसोखांनानै जों ज' जानो नांगौ फै जों बिथिं आरोबाव बै फारसे जोङो आगान सुरलांनि बे खाथियाव थानानै जों बै बायखोन्दा नेरसोनखौ आरोबाव जों खाथियाव थांनि राजानि गेट थांलाय फैलाय लामाखौ नागारनायनि उनावहाय जों दाना बै मोनसे माखासे गोबांथार अन्थाइ खाम्फानि थालांनाय बे लामाजों आरो लोगोसे जों थांगासिनो दं नैबे लामा जार बेहाय गोबांथार सुबुंफ्रा बे लामाजों बेरायनो फैयोब्ला नैबे मोनसे फाखा लामाजों थाङो आरो फैयो आरो नैबे राजानि जाय माखासे थालांनाय नेरसोन अन्थाइ खाम्फाफोर बे गासैफोरखौ जों दान्दिसे उनाव आरोबाव नायलांसै मा मा दङ जों फै जों नायलांनि जायगाफोर जों दा फैयै फैयै बे जाय राजा एरेदावनि बे डिमापुर नोगोराव जों बायखोन्दा नेरसोनखौ नायनानै आरोबाव दिनै बे जाय जोंनि राजा एरेदावा बे लामाजों बे हाबो आरो बे लामाजों बे ओंखारो आरो बे राजा एरेदावनि ओंखारलाय आरो हाबग्रा बे गेटआ एबा बे लामाया बेनो गाहायमोन आरो 15 सेन्सुरियाव जाय राजा एरेदावा जाय बे समाव बे इटाखौ बानायदों बे समाव इटा कम्पानि गैया नाथाय राजा एरेदा बे कम्पानि गैयाब्लाबो बे इटाखौ बानायनानै दिनै बे गेटखौ बानायदों आरो बे कम्पानि गैयै समाव इटानि कम्पानि बानायनाय समाव बे राजा एरेदानि बानायनाय बे इटानि गेटआ दिनैसिम हाजार हाजार बोसोर जालांबाय थेवबो दिनैसिम दिनै बे दासिमबो दं जायगाफोर नायदो बे गेटखौ जाय राजा एरेदावनि बे हाबलाय ओंखारलाय गेट आरो बे इटा बानायफेरै समाव इटा बानायनानै बे बानायनाय दिनै बे बायाबो जियाबो बांग्रियाबो आरो बारहुंखाबो सारअन्थायाबो जेबो बेखौ नस्थ' खालामनो हाया बै समनि राजा एरेदावनि लुलांनाय बे जाय इटाजों बानायनाय बे दिनैसिम जुग जुग बोसोर दङ नोंथांमोना मालाबा फैब्ला नुनो मोनगोन दिनै बे जाय राजा एरेदावनि बानायनाय इटाजों बे बानायनाय बे लामाया आरो बे दिनै बे गेटआ दिनै बेहाय जों नुनो मोन्दों बेनिखायनो जोंनि बे बर' राजा एरेदावनि रायजो खुंनायनि बे नेरसोनफोर दिनै जों लोगोसे दं बेनिखायनो जोङो जायगाफोर फैयो आरोबाव जों नायनो बै सिं आरोबाव मा दंबायो जों फारि फारि नायलांनि